Lagao, guat soiba, si. Ay, sir, ba't kaway naman? Happy journey! Very good morning, driver आदै बिथां आदैयानो जोंखौ गारि सालायनानै क'क्राझार बिसमुरि क्लास्टारनि बिपि जोंलारि एमइ स्कुलनिफ्राय गुवाहाटीसिम जोंखौ दैदेनलांगोन जाहाथे गसायाबो जोंखौ मोजाङै दैथायहरनानै फिन न'सिम जोंखौ सफैनायनि राहा खालामना होयो। बेनि थाखायनो गिबियावनो आं आनान गसाइनिसिम आरज गाबबाय। बेसेबांबा गोबावनि उनावसो जोङो नै सान्दुंखौ ओंखारनाय नुदों। एसे जारां साना ओंखारबोगौ। दा बिदियैनो जोङो रेडि जानानै बास फारसे गाखोनानै जोङो गुवाहाटी फारसे दावबायलांगासिनो दङ। आं जेसेबांखिनि हायो नोंथांमोनखौ गुवाहाटीयाव जों बेरायनाय इडुकेसनेल टुर बे टुरखौ नोंथांमोननोबो देखायलांगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायो बेखौनो आसा खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। মানে 1070 টাকা 170 টাকা করে দিন না 200 করে দিন পয়সাটা নিলে মিলবার নাই না আপনার 3 টাকা বেশি দিয়ে যাব লাগবো 100 পুরা ললে बरपेटायाव थाव सोना लाबाय लोगोसेनो मानसिफोरा फ्रेस जाबाय आरो फिन जोङो गाखोफिनबाय। चलो चलो तो मेनेजारनि मोखां एसे देखायलाय। नैबो मेनेजारखौ जासि गासिबो नै भाइ जायो नै भाइ ना बाइक जेरै थोबथि बिहा नों जिरायसै Surega dalang na Surega dalang. Burlumutu मोनबाय नै बुरलुंबुथुर सराइघाट दालां नाय 1.5 किल'मिटार बियो नैबे सराइघाट दालाङा। Lagao, guat soiba, si. Kaya di be, yetsa, kasih belum zona moजाङै dङ सारमोन। जोङो हाइवेजों डाइरेक्ट खानापारा जानानै खानापारा 6 माइल पान्जाबारियाव थांगोन। अर्थात शंकरदेव कलाक्षेत्रखौ नायनो थांगोन। बास स्टेन्ड सुपार बास स्टेन्डआ बेनो ISBT होननाया ISBT होननाया बेनो। जों दायो गावबा गाव टिकेट लानानै कलाक्षेत्रनि बिथोराव हाबनो नागिरबाय। गेटआव लाइन जानानै स्टुडेन्टफोरा हाबगोन साफा साफायै। स्टुडेन्टफोरनि थाखाय कनसेसनाव 15 रुपिस आरो गेदेरफोरनि थाखायब्ला 30 रुपिस होनांगौ जायो कलाक्षेत्रआव हाबनांगौ जायोब्ला। फाइनालि जोङो गुवाहाटी कलाक्षेत्रआव सफैथारबाय। जोंनि गथ'फोरा नै बेरायलागासिनो। कलाक्षेत्र होनोब्ला जों बयबो मिथिखायो आरिमुनि थावनि। आरिमुआरिफोरा गावनि आरिमुआरि आखाइजों दानाय समायना समायना जिनिसफोरखौ जोङो बेयाव फैनानै नायनो हायो। आरो मोनफ्रोमबो नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो जाति
जनजातिफोरनि हारिमु आरो बिसोरनि मावनाय दांनाय गासैबो नेरसोनफोरखौ जोङो कलाक्षेत्रआव फैयोब्ला नायनो हायो। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयाखैब्ला मालाबाफोर फैनानै नायफैब्ला बुजिना मोनगोन। जोंनि मोनफ्रोमबो नर्थ इस्टआव थानाय आरिमुफोरखौ बेयावनो नुनो मोनजोबगोन। नोंथांमोना फैनानै मालाबाफोर नायफैनो हागोन। आसा खालामदों नोंथांमोना फैगोन। कलाक्षेत्रआव फैयोब्ला जोङो आरिमुनि सानदांथिया जोंनि गोसोफ्राव फैयो। माबोरैहाय जोङो फिसा फिसा बिबार जायखिजाया फिसा फिसा जोंनि गारना दोननाय जिनिसफोरखौ लानानैनो समायना साजायनानै दोननो हायो बेखौ जोंनि गोसोआव जाखाङो। नैबेहाय दै दङमोन, गोदोहाय ना दङमोन, दायो ना गैथ'ला, दैबो गैला। देलाय मोखां देखायनायनि वा जोंनि हिर'फोरखौ नायदो नै दे मोखांफोरखौ देखायलाय एसे एसे हेलमेटआ वा बिदिनो कलाक्षेत्रआव सफैनाय लोगो लोगो जोंनि गथ'फोरा जेरै जेथिं हायो बेथिंनो नायलागासिनो समायना समायना आरिमु बानायना दोननाय बे जिनिसफोरखौ गोसोआव बोनो हानाय आरिमुफ्रा जों बयखौबो गोसो बोगथाबो। चलो निकालो तो, निकाल मार्क्स निकाल तो देखेंगे। वाह ग्रेट, कैसा लगा है? हवाई नुदों वीडियो देखना, कल वीडियो में आएगा। नै बिसोरासो मालाय सेल्फि थिखांनायखौ नायलागासिनो। जों नैबे मिउजियामाव नायोब्ला नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो जातिफोरनि गाननाय जोमनाय, बिसोरनि ड्रेस आरो बिसोरनि ट्रेडिशनेल डान्सआव बाहायनाय मोनफ्रोमबो गहेना पाति आरो गाननाय जोमनायफोरखौ जोङो नुनो हायो। बेयाव नायनानै जोङो जोंनि नर्थ इस्टआव दि बेसेबांबा समायना हारिमु आरो जातिफोर जोङो जयै दंलायो बेखौ जोङो नैबेनिफ्रायनो जोङो बुजिनो हायो। दायो जों कलाक्षेत्रनि अपेन एयारखौ नायनो थांगासिनो।
माखासेफोराथ' मेंबायानो ओरै गोजौसां माबा नायनो हायो ओरै फै ओरै थांलाय माबा अपेन एयार मेसेंफोरनि गोजौ बैसाङाव बाबु मेंबाय नामा बोरै मोनदोंलै बाबु कलाक्षेत्रनि अपेन एयार थियेटार स्पेस नै बिथांमोनानो पिपि जोंलारिनिफ्राय गुवाहाटीयाव कलाक्षेत्र नायनो फैनाय अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलि आनै मादै सारमोन बिथांमोनानो नै मेम'रि थालांसैला गुवाहाटीयाव फैनायनि हाय होन दायो जोङो अपेन एयार स्टेजखौ नायबाय नायनानै दायो जोङो बै हल सिङाव नायनाय अडिट'रियामखौ नायनोसै हरैजाय हाय बाय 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 चलो नैबे नवबर्ष महोत्सव 2022 होनदों बे कलाक्षेत्रआवहायनो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरनि फक कालचारफोरखौ दिन्थिफुंनाय जायो दा बिदिनो जोंफोरनि मानसिफोराबो गेजेर गेजेर बेयाव दिन्थिफुंनो थांबाय थायो आरो जायफोरानो दिन्थिफुंनो खाबु मोनाखै बिथांमोनाबो सुलाद लाफैनो हायो बे जायगायाव फैनानै दा बिदिनो फरायसुला फरायसुलिमोनजों गुवाहाटी कलाक्षेत्रआव बेरायदिंनानै बेनि आरिमुआरि जिनिसफोरखौ नायथिंनानै समा बोरै थांखो बेखौनो हमस्लाब हायासै आरो दायो जोङो नेक्स्ट मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे नेक्स्ट मोनसे जायगानि भिडिअखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुगोन आरो बेखौ नायगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय